गिबियावनो गासैबो बाथौ सिबियारि नोंथांमोननिसिम बाथौ बिमुं सानजानि गोजोन हामलायनाय जासिबाय। बे समाव जों दंफैयो क'क्राझार जिल्लानि बागानसालाव थानाय गोथार थानसालियाव आरो गोथार थानसालिनि बे गोथार बाथौ सानावनो जोङो दिनैनि बे हाबाफारि दंफैयो आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेराव मोनसे आर'जनि हाबाफारिनि थासारिजों गोजोन फुंबिलिनि जा आर'ज बे आर'जनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो नोंथांमोना नुनो मोन्दों जोंनि गासैबो दिनैनि बे क'क्राझार जिल्लानि बागानसालाव थानाय गोथार बाथौ थानसालिनि बे गोथार बाथौ साननि हाबाफारिनि गासैबो नुथायखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिया नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिफुंबाय थानाय जादों आरो बे समाव आर'जनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जोंनि गासैबो सिबियारि नोंथांमोना नुनो मोन्दों दिनैनि बाथौ बिमुसार केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिया दिन्थिफुंनायावहाय दिनैनि जा आलो गोजोन आर'जनि हाबाफारि बे आर'जनि हाबाफारिया जाबायदि मोनसे दोरोङारि आसार खान्थिनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि गासैबो धोरोम सिबियारि जा बिथांमोननि नुजाथिनायावहाय दिनैनि जा आर'जनि हाबाफारि गोथार बाथौ साननि बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै जा मोनसे गोजोन फुंबिलिनि आर'जनि नुथायजों बिथांमोना आर'ज खालामबाय थानाय जादों बे समावहाय आरो जोंनि गासैबो जा दिनैनि गोथार बाथौ साननि हाबाफारि लानानै जाखिनि मोनसे मेहेरगोनां हाबाफारि सोलिगासिनो दङ बे मेहेरगोनां हाबाफारिखौ नोंथांमोना मोन्थिनो हादों जे क'क्राझार जिल्लानि बागानसालाव थानाय गोथार बाथौ थानसालिनि बे आथिखालावहाय बिथांमोननि गोथार बाथौ साननि जा हाबाफारि बे हाबाफारिया जोबोद गाजा गोमजा मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बे हाबाफारिया दा बे समाव आर'जनि हाबाफारि सोलिगासिनो दङ आरो बे आर'जनि हाबाफारिखौ नोंथांमोना नुनो मोन्दों आरो बे आर'जनि हाबाफारिखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिया दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिफुंबाय थानाय जादों आरो नोंथांमोना नुनो मोन्दों दिनैनि जे मोनसे मेहेरगोनां हाबाफारि बे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बे गोथार बाथौ साननि हाबाफारियाव जोंनि क'क्राझार जिल्लानि मानगोनां आफादगिरि दङ मानगोनां आफादगिरिखौ जोङो दिनैनि बाथौ बिमुंसारनि गेजेरजों मोननैसो खौरां लानो हादों ओंखायनो बे समाव गिबियावनो जोङो क'क्राझार जिल्लानि मानगोनां आफादगिरि नेताखौ जों बरायनाय थाबाय बाथौ बिमुंसार जानानै जिहेतुके दिनै गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ साननि गासैबो हाबाफारिखौ नोंथाङा माबोरै खुंनो सानदों? दिनैनि बे गोथार बाथौ साननि हाबाफारिखौ रायजोनि सिबियारिफोरनि मददजों खुंफुंनायनि हाबाफारिया दा जुरिबाय दहाय फुङाव फिरफिला बिरखांबाय गोथैसि बावनाया फोजोबबाय आरो दा फुंनि आर'ज बेयो दा सोलिगासिनो दङ आरो बे आर'जफ्राव हाबाफारिफ्राव बयबो नांगौबादि सिबियारिफ्रा बयबो बाहागो लादों बिनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर थाबाय आरो दा 10 बाजिनिफ्रायनो फुंनि 10 बाजिनिफ्रायनो हानजा सुरनाय जागोन हारिमु हानजा बिनि थाखाय जोङो दा थियारि जानोसै आरो बेनि उनावनो गेवलां जथुम जागोन बे गेवलां जथुमनायाव जोंनि हांख्रायजानाय आलासिफ्रा नुजाफैनानै बाथौ धोरोमनि आरो दुलाराय बाथौ गौथुमनि बाथ्राफोरखौ बुंफैगोन। जिहेतु दिनै गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ साननि गेजेरजों नोंथाङा दुलाराय बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि बाथौ बिमुंसारनि गेजेरजों माबायदि खौरां हरनो नागिरदों? जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जाय बाथ्राखौ आङो मैयाबो बुंदोंमोन जे जोंनि गाहाय थांखियानो जाहैबाय बाथौआरिफोरखौ बाथौ सान्थिजों दिक्षाजों गाव गावनि जिउखौ गोग्गो गोथार जिउ खुंनाय धोरोमनि थांखियानो बेनो दा दुलाराय बाथौ धोरोमनि थांखियाबो बेनो जे बाथौ धोरोम सिबिनानै साफ्रोमबो सुबुङानो गावनि जिउखौ गोग्गोयै जिउ दैदेनलांनाय बे नोजोरजोंनो जोङो बोराइ बाथौखौ सिबियो। ओमफ्राय बिनि गेजेरावनो आं बेखौ बुंनो सानो जे मैया जे BTR एबा बाथौ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिनि थाखाय साक्कर जाबाय सहि होबाय बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमल' नङा दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सासे बर' हारि हिसाबै सासे सुबुं हिसाबै जोङो बेखौ गोजोननाय फोरमायदों आरो बिनि थाखायनो जों दा सान्थि गोजोनै जाहाथे BTR-आ थायो आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव सान्थि गोजोनै थालायनानै खौसेयै थालायनानै उन समाव BTR-नि
तथा आसामनि दुलाराय सुबुं माहारिनि थाखाय शान्ति गोजोनल' नङा जौगानाय लाबोयो बेखौ जोङो हास्थायो आरो बे थांखिजोंनो दा जोङो आर'ज गाबदों। जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम मानगोनां आफादगिरिया दिनै बाथौ गोथार साननि गेजेरजों जोंनि बाथौ बिमुंसार जिंगिनायाव ओंखायनो जोंनि मानगोनां आफादगिरि बिथांनिसिम जों बाथौ बिसानि